गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ आरोबाव दिनैनि बे गुबुन मोनसे भिडिअ बरायनानै लाफिननाय जाबाय। दिनै भिडिअ बारा गोलाव जानाय नङा, गुसुं लाबोगोन। दिनैनि बे भिडिअआ एसे आलादा रोखोमनि, आलादा माने दिनै रादाब बुथुमगिरि बिथांमोननि सायावसो बुंगोन। हेक खालामनायनि बारै दिनैहाय मुगानि थान्दै चेनेलखौ हेक खालामदों, गाज्रि गाज्रि सावगारि होदों, गाज्रि गाज्रि पिक्सार, गाज्रि गाज्रि जाय चेनेलखौ दिनै एखेबो जों नायबाय थायो। आंबो नायो, आं मोनसेल' चेनेलखौ नाया। जोंनि बिटिआरआवहाय जेसेबां पर्टेल रादाबफोर दङ आरो बिथांमोननि पेजखौ आङो नायो, फल' खालामो, गासैनिबो रादाबखौ आं नायजोबो। गैयाब्लाबो आं मोनसे रादाब गोदान मोनसे निउस फैयोब्ला, गोदान मोनसे रादाब फैयोब्ला बड'लेण्ड बुब्लियाव मा होनदों, बड'लेण्ड रादाबाव मा होनदों, आर'नाइ रादाबाव मा होनदों आरो गुबुन गुबुन चेनेलाव माबोरै फोसावदों, आं बेफोरखौ गासैखौबो नायजोबो। नाथाय आं बड'लेण्ड बुब्लि बा सोरबा रादाब बिसोरखौ नाया बे नङा, गासैखौबो नायजोबो। मुगानि थान्दै बेफोरखौबो नायो, आङो फल' खालामजोबो। आं बिथांमोननि पेजखौ आं फल' खालामो, नायो, गोबां खोथा बुंनायखौ मोनो। नाथाय जों बर'नि गेजेराव बबेबा मोनसे रादाब चेनेलखौ बा बबेबा मोनसेखौ जुदि मोजां मोनाबा फल'बो दा खालाम। आं बर' रायजो राजाखौ आं बेखिनिखौ खावलायगोन। जायफ्रा हेकार, जायफ्रा दिनै हेक खालामग्रा, जायफ्रा दिनै सैया, जाय मोनसे चेनेलखौ सैया बेखौ दानाय आरो फल'बो दा खालाम। मानोना दिनै नों सासे नाया, दिनै गुबुनफोरा नायगोन, हाजारजन नायगोन। बे आरोखि बाथ्राया। दिनै बे रादाब बुथुमगिरिफोरा ओरैबायदि खस्थ'नि गेजेरजों बुथुमो, ओरैबायदि अखा सान्दुं बार, जाया प्रेक्टिकेल गैया जेबो बुजिनाय नङा। जाया रादाब बुथुमगिरि बिथांमोना ओरैबायदि खस्थ'नि गेजेरजों बुथुमो। खारन आंबो गेजेराव गोबां मोनसे बैयाव थांनानै कयेकथा जिनिस आं बोखांदों। बावहाय आं बुजिदों जे सासे रिपर्टारा बेसेबां दुखु खस्थ' लायो, मोनसे रादाबनि थाखाय, मोनसे खोथानि थाखाय बेसेबां दुखु खस्थ' लायो। गावनि थाव सावनायनो, गावनि जानायनो, गावनि न'खराव टाइम होनोनो हाया। आं जाखिनि बुजिनाय, मालाबानि समाव बिथांमोना गावनि न'खरनि खामानिखौ दोनथ'नानैब्लाबो बिथांमोना मोनसे रादाबनि, फिसा रादाबनि थाखायनो होसोलांनांगौ जायो। बिनि गेजेरावबो आरो जुदि हेक खालामजायोब्ला, दिनै मुगानि थान्दैखौ दिनै माबायदि हेक खालामनानै जेरैबायदि पिक्सार हगारदों, दिनै मुगानि थान्दैखौ सोरबाया मोजां मोनाबा दानाय, बिथांनि चेनेलखौ दानाय आरो फल'बो दा खालाम। दिनै बिथांखौ मानोथो बेफोरबायदि एफ्राब गाज्रि मेन्टेलि टर्चार होनायफोरबायदि नुहुरदों आं। जायनि जाहोनाव आंबो मोनसे पेज सालायदोंमोन, बे पेजखौ आङो बन्द' खालामबाय आरो आं सालाया। खारन पेजखौ हेक खालामनो थाखाय गोरलै मोनो, इउटिउबखौबो हेक खालामनो थाखाय गोरलै मोनो। नाथाय जोंथ' आरो फिसा फिसौ मानसिसोबाव। बैफोरो दिनै रादाब बुथुमगिरि बिथांमोना बेफोरनि खोथाखौ एसे साननानै नायनानैसो एसे बुजिनानै हेक खालामनाया मोजां। आरो जानला मोनला जोंनि बर'नि रादाब, आसामिस रादाबफोरखौबो, गुबुन चेनेलखौबो हेक खालामिया मोजां। पेजफोरखौ जानला मोनला हेक खालामिया मोजां। दिनै हेकारफोरा जेरैबायदि सोरखौबा मोजां मोना, सोरखौबा मोजां मोनो, सोरबा गाज्रि, बेखौ हेक खालामनानै गाज्रि सावगारि होनांगौ, बे आखु जानो हाया बियो। मानो होननानै बुङोब्ला दिनै बर'नि गेजेराव जुदि मुगानि थान्दैखौ जुदि बेफोरबायदि खालामनानै होयोबा, नों बर'आव, बेबोथ' मुगानि थान्दैयाबोथ' बे बर'आनो, सोरबा खालामबाबो नों बर'आनो। सोरबाया जुदि बड'लेण्ड रादाबखौ पेजखौ खालामबाय, नों बर'आनो। बुब्लिखौ खालामबाय, बेबो नों बर'आनो। खिन्थु बदनामा सोर जादों? नोंनि बर'आसो जागासिनो दङ। ओंखायनो आं खावलायगोन, दिनैनि दिनावहाय बेफोरबायदि हेक खालामनाय, सोरबाया जुदि उल्था गुबुननि बारै जाय चेनेलखौ नायनो मोजां मोना बेखौ आं बुङो। आंनिखौबो नायनो मोजां मोनि गोबां मानसि दं, आंनिखौबो दानाय, फल'बो दा खालाम, आंनि चेनेलखौ दानाय, आं बेखौ बुङो। सोरबाया दिनै गोबां रागा जोङो, दानाय आरो हेकबो खालामनोबो नाङा, दरखारबो गैया। नों मोजां मोना नालाय बास, हेक खालामनांगौ दरखार गैया, बे आरोखि। आं जिखुनु खावलायगोन, मुगानि थान्दैया बेसेरा मेन्टेलि टर्चार मोननायफोरबायदि जानानै दं।
बिथाङाबो दिनै फेमिलि दं, गथ' गथाय दं, बिमा बिफा दं। दिनै बेफोरबायदि चेनेलाव बिथांनि पेजआवहाय जुदि गाज्रि गाज्रि सावगारि होयोब्लालाय बोरैथो जानांगौ जाखो बेलाय। होमबा दिनै मोनसे रादाब बिथाङाबो रादाब बुथुमो, दिल्ली बायदियाव थांनानै बियो बेसेबां माबा खालामहैदों। बेल' थाङाखै, गुबुन गुबुन रादाब चेनेलफोराबो पर्टेला थांदों, बिथांमोना पेजआव हगारजोबदों। आं नायजोबदों बिथांमोननिखौ, मा बिथांमोननिल' बुब्लिखौबो नायो आं, बिथांमोननि रादाबनिखौबो, बड'लेण्ड रादाबनो, बड'लेण्ड बुब्लिनो, गुबुन गुबुन चेनेल, आर'नाइ रादाबनि बिथांमोननि पेजखौ आं फल' खालामजोबनानै नायजोबो। मोनसे चेनेलाव मा होनदों, बे मोनसे चेनेलाव मा होनो। आं जे निउस नायबाय, मोनसेल' चेनेलखौ नाया, गासैखौबो नायजोबो आङो। नायजोबखांनायनि उनावसो माखासे बुस्थुखौ आंनि चेनेलाव होथावथावब्ला आं होयो। थ' खोथाया दिनै बेखिनियानो, आं दिनै बेखिनि खोथाखौनो बुंनो सानदोंमोन। थ' आं बावहाय जुदि गाज्रि मोनसे खोथा बुंदोंबा, गाज्रि सोदोब इउज खालामदोंबा, आं गासैबो बर' रायजो राजानि खाथियाव निमाहा बिनाय थाबाय। थ' लोगोफोर, भिडिअखौ बारा गोलाव खालामला, बेखिनियावनो दोनथ'बाय। जय बर' हारिनि।